दिनै फुंनि 10टानिफ्राय 7टा जायगायाव मिटिं दंमोन। मंगलाजरा भिसिडिसिआव मोननै, बासबारि भिसिडिसिआव मोनसे, काजिगाव भिसिडिसिआव मोननै, दिबिथला भिसिडिसि आरो नै लास्टआव महामाया भिसिडिसि। दा जोबोद मोजां मोनदों दिनै सारा दिन जेनाखि मिटिं खालामदों जथेस्थ' भाबै रायजो राजाफ्रा ओंखारबोदों। दा रायजो राजानि गेजेराव बे फंसेल' बाथ्रा जे जोंनो बिजेपि सरकारखौ नांफिनगौ। आं सोंदों मानो नांगौ। दा जे रोखोम मोजां मोजां आसनि एसे आगोलाव जेखौ बुंदों नोङो अरुणोदयनिफ्राय आरम्भ खालामनानै अरुणोदया दा मा 1250 गोदान सरकार फैनाय लोगो लोगो 3000 जागोन। महिला उद्यमिता आसनि जेखौनाखि 10,000 करि मोनदोंमोन दा बे सरकार फैनाय लोगो लोगो 25,000 करि मोनगोन। आरो बिनिफ्राय CM ट्रिपल जेरावनाखि 2 लाख करि होनायमोन दा 10 लाख माने शिक्षित जुबक जुबतीफोरनो 5 लाख करि माने CM ट्रिपल नि सुबिदाखौ होनाय जागोन। बेफोरबादिखौ नुनानै रायजोनाव मोनसे बोरैबा मोनसे जांख्रिखांनाय फैदों आरोखि जे हाब बे सरकार थायाब्ला जोंनि गथ' गथायफ्रा मोजां जानायनि खुनु लामाखौनो जों नुहुराखै। बेनिखायनो दिनै बिसेस करि आं बिजेपि एलेकायावसो रासिन हाबदों बिजेपिनि सासे सोद्रोमा हिसाबै। दा बयबो दिदाहिन भाबै जोंनि रायजो राजाजों लोगोसे वार्कारफ्रा नांगाल सबियाव भट होगोन एकदम खाथां। आरो डक्टर रिजाउल करिम जोंनि BPF नि केन्डिडेट NDA नि केन्डिडेट बिथाङा ओरैनो मानसियाबो जोबोद मोजां, खोब भद्र, सासे शिक्षित जुबक। गतिके बिथाङा निजस्व मोनसे पार्सनालिटि दं। बे गावनि निजस्व पार्सनाल भटखौबो बिथाङा केरि खालामगोन। बेखायनो देरहानाया 100% खाथां। बेवहाय कन्टेस्ट जागोनखौ जेखौ नुदों एकदम स्पष्ट खोथा आरोखि। नुनायजों लोगोसे मानसिफोरनि बे मोनसे आल'सना माने सानदों कंग्रेसनि जायनाखि मावथिफोर बिसोर दा बुंदों बाजारे घाटे जे जोंहा जिहेतु बियो धर्मीय संख्यालघु अध्युषित एलेका जेराव 1 लाखनिफ्राय रासिन माने मुसलमान भटार दं। गतिके जों कंग्रेसआ देरहागोन होननानै बिसोर खुब आसा खालामदों आरोखि। खिन्थु बे नङा। जोंनाथ' जोंनि भटआथ' दंखायो। आरो दिनैहाय माइनरिटि भटआ जथेस्थ माइनरिटि भटआ नांगालनि सबियाव भट होदों। जायनि जुनै गुमानि MCLA आ देरहादों, जायनि जुनै नैबे पर्बतजरानि MCLA आ देरहादों। गतिके धर्मीय संख्यालघुफ्रा दाबो नांगालनो भटखौ होगोन, BPF आवनो भट होगोन। बे हिसाबै जों बिपुल भटआव देरहागोन। हयथ' कंग्रेसआ बिदिनो 10-12 हाजार डिफारेन्सआव BPF निफ्राय गाहायाव थाफैगोन। सेकेन्ड पजिशनाव थागोन, बेबो 10,000 बेब'टानावसो गाहायाव थागोन। आंहा खुनु अंक गैया। आं माने बेखौ स्पष्ट भाबै आं मिथिगौ जे कंग्रेसआ गावसोर जेखौ बुंदों बिदि जाया। खारन बेहाय AUDF आबो एसे बोलांगोन, माबा दं, UPPL दं, बिसोरबो मोनगोन। गतिके जोंनि भटआ सलिड थागोन, बेनिखायनो जों देरहागोन।